समाज फोसाबनायनि थांखिजों सा क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल सालायनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना फरायसा जानानै बाहागो लादों, मा फोरमायनो सानो आरो माबायदि मोनदों गामि गामि हाबनानै? गिबियाव आं खौरांगिरि, खौरां बुथुमगिरि सारमोनखौ गिबियावनो गोजोननाय बावहरग्रोदों आरो आं बेखौनो बुंनो सानोदि जे सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बानजायनायाव बे सानथामनि हाबाफारि बे रेलि साइकेल सालायनायाव जोङो सानथामखौबो दिनैहाय माने फोजोबनाय हाबाफारिसिम सफैबाय। दा बेयाव जोङो सालायनानै बा रेलि खालामनानै गोबां सातथा इउनिटजों बा लोगो नांनानै लाइमोनफोर आरो जोङो जेनेबा फरायसा हिसाबै जोङो बाहागो लाफादों। आरो बे समाव आं बेखौनो फोरमायनो सानोदि जोंनि समाजाव माखासे समाजनि बेरेखा हाबा मावनाय जे खामानिफोर, बेफोरखौ जोङो माने सांग्रां खालामनो थाखाय जे हाबाफारियाव जोङो बाहागो लानानै जोङो हसिख्राव हसिख्राव माने बयखौबो सांग्रां जानो खावलायदों बा गाज्रि बेसाद जानायनिफ्राय बा दा जाफुबाय थानाय बा सोलिबाय थानाय समाजाव माखासे लाइमोनफोर बिसोरो माने जायफोर उन्दै समावहाय माने हाबा जानानै आरो सोरबा हाबा जाखांनानै माने दोनखारलांनाय, बेफोरबायदि माने समाजनि बेरेखा हाबा मावनायाव जों साफ्रोमबो माने सांग्रां थानांगौ, जाहाथे बेफोरबायदि खामानिया आरो एबारनिफ्राय बेबायदि जाफिनबावला। आं बेखौनो बुंनानै माने गोजोननाय थाबाय। रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों जे नोंथांमोना सानथामनि गेजेरजों नैबे गोलाव लामानि जे साइकेल रेलि हाबाफारि लादों, माबायदि मोनदों? रायजो राजाखौ माबायदि? गोबां अनसुंथाइ मोनदों जे जोंनि सानथामनि हाबाफारियाव जे जोङो माखासे जानाय लोंनाय आरो थानायनि सुबिदा नांगौ जायो। बे समाव गासिबो मोनथाम जायगायाव जोङो हरथाम थानायनिबो खाबु मोनदों आरो जानाय लोंनाय बिथांमोना जोंनो सुबिदा होदों, थानाय जानायनि जोङो सुबिदा होदों। आरो बिथांमोनाबो गोबां बे मेलावहाय सावरायनानै बिथांमोनाबो मोनथिदों आरो बिथांमोननिफ्राय बेबायदिनो आरोबाव माने समाज फोसाबनायाव जाहाथे जोङो खाबु मोनो आरो बिथांमोननिफ्राय जोङो थुलुंगाखां मोननाय माने साफ्रोमबो समाज सिबियारि बिथांमोनहाबो खाबु होदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जे मिटिं खुंनायजों लोगोसे गासिबो जायफोर माने मिटिङाव बाहागो लादों बिथांमोनाबो मोनथिखाबायानो। आरो जों गोबां साइकेल सालायनानै दिनै गावनि देहाखौ माने बावसोमनानै दिनै सानथामनि हाबाफारियाव दिनै फोजोबनायसिम सफैबाय। दिनै जोङो लाइमोन हिसाबै जोङो सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बाहागो लाथारगोन होननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम दिनैहाय बाहागो लाफैनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनिफ्राय जोङो आरो इयुनाव बेबायदिनो माखासे गाज्रि बेसादनिफ्राय सांग्रां लाबोनायाव जोङो मदद खालामबाय थागोन आरो होफाबाय थागोन। आरो साफ्रोमबो बेखौनो गोसो होनांगोन दि माने समाजनि बेरेखा खामानिखौ जाहाथे बेफोरबायदि बयबो मानसिफोरानो माने सांग्रां जायो गाज्रिनिफ्राय, आं बेखौनो खावलायनो सानो। आरो जों बयबो समाजनि हाबा आरो बेरेखा हाबाखौ मावा।